दानिया राव मोननाय खालामखौ बोरै जागोन इउटुबाव दासो सासे लाइक दङ कमेन्ट हरलाय बै लाइक होनाया सोरबा जाखो सन्दन बर' माबोरै दं मोजां दङ नायलालै दाना मा जागोनथाय बहुद गोबाव जाबायना इउज खालामनाय जाथारला साथाम औ सिनायदों मानो सिनायाखै बहा दंब्रा नोंलाय सिनायदों बहा दं नोङो सन्दन बहा दं नोङो आन्द्रायाव न'आव फैया नामा बैसागुनि माला फैगोन माला फैगोनलै फन खालामथारला माथो नोंलाय अ दा फैगासिनो नामा फैदो जोंनिथिं 7 एप्रिलाव दिनै 5, 6, 7 गैला माथो गाबोन सानसे सबनिया सानसे फैगोन ना फैया जोंथिं देग्लाय फैगोन ना फैया सन्दन जोंथिं फै दे रंजानांगौ ना सानैजोंसो इन्टारेस्ट नांथारो जोंनिया नाम्बारा गैला नामाब्रा आंनियालाय फन खालामथारला माथो नोंलाय साथामल'सो लायक होदों ओमफ्राय साथाम बे लायक होनाया सोर जाखो नुवाखै दे कमेन्ट हर दे दङ नायो मालाबा नुयो मालाबा ना गोबाव जाथारबाय दांनाया नोङो आन्द्रायाव थानाया बोसोरनैसो जाबाय बायदि मोनबाय आं नोंखौ माबासो दालि आलु ओमफ्राय दावदै एवनाय खामानि गैया नामा डिउटि गैया नामा नोंना नायलालै दाना रावबो नायनो नागिरलायोमोन एसे नायबा मोजां नांगौमोन बर'बो जाबाय हगारथारिया
दे आरो सासे हरबावदो दे कमेन्ट हरदे सासे सोरनायदों साथाम ना Tibanda, नों दं Tipuro, बसुमतारी Nabana, Tipu Sampare. सयतायावसो रेस्ट ओंखाम जाना सयतायाव सिटियो दा रेस्ट होदों ओंखाम जाना मा जाखो बे दे सन्दन दे थांदा आंबो लुबैयो दा मोनासो आङो गाबोन माबा समफोर गाबोन माबा समफोर थांगोन नायनो गाबोन नङाबा समफोर